Koktoman Bishinte Shaimangka Tini Shilai Tui Choba Khanero JRC Returns Group Borong ni demand te Shanmung Tabuk Bori Jayako Borong Gonan CM Dr. Manik Shaha Sakangni Chimuna Saklai Jak Tongmani Haini Bagana Borong ni Khadumung Phunogoi Khana eba 24 tarik kasuna ni bagai te 23 tarik ni Simino Asam Agotla Road Hathai Kotor Ramlai Jak Bureau Report Nokbar TV Sar Nani Jesrang Salo, Nani Salo, Hathai Kotor Kasuna, Tangi Tongmani, Town in Bagay Kasuna and Nanka, Boto Locasuna like Yabu Sakari. Zunke JSC Joint Action Committee in organized or organized division petition Kasman and Ayo or Arabli, Cabo, Corruption, Panetamo, Cabo, Tunaka, Panetamo, Dotona Alcaroca, what you see, Zara, Elep, in a Subai, Oba, Zoto. সারা ত্রিপুরানি যত
माने दिप्राय बुंजाक कुनु फानो माया आबते रंग तैनो जों चिनि धाबि दावा जे बुइतो तावरमदि बिश्वमोहन ग्रुप नि दङ मन्टु ग्रुप नि दङ सबेर ग्रुप नि दङ नयनबासी ग्रुप नि दङ बरतो जतनो जार जार जानजेजा पेकेज माने थामायजाक फिया जों जारा कायसा कनेके फाइनाय रं हम हाइके जों प्राय 2500 हाइ बरक दङ अ बरक दावफोनो कुनु फानो माया के फानो जेलो की केस बपाया बनि ngai tawrong di o package bo maya kuno dabi daw maya kuni no ko se samtang sala ka baso amo hani bagai no jeng jehetu NLPC hini hingkang kai जों खै ताङै दिप्राब खायजांनाय बुखे बिभिन्न भाबे सरकारि क्वार्टार मानो अमहाय मानो बिभिन्न सुबिदा मानि दङ जों खै ताम माया आबनम बागिनो जों जोंनो अ दाबि मारनाय नैनायनो जों खोनानि साल खोना 24 तारिख जों अबो खोना फुंनिसिमि कासलायनाय जत दिन पर्यन्त चिनो दाबिनो मानिया साक आसुम पर्यन्त जों कासलाय जराले बुसुक जराति खाजाक जरा कुनु जरा करै चिनि दाबिनो येस नि गसियासा पर्यन्त जों आबो खलायलाय थानाय जों बो थाइरावबो कासुजाकनाय रुमसु कासुजाकनाय अर काताव चिनो बरमुराव हाथाय कतर ओंखाय तेकेसां कायं रेल लाइन ओ दुइटा जागानो जों स्करनो हाजार ओ दुइटानो जों जत दिन चिनि ओ दाबिनो मानि आसा पर्यन्त जों कासलाय खोनानि सालो जखनते कासुयै नरकनि सलिसन मान यांगा ताम बुसकांगो स्टेप ना हानाय जोनो जत आसु जे बरक तंनाय जो बेबंग न हयतो तलाङै नर जेल फन दायतो नै दि जे जोनो चारिफन त नै दि जों हार ताइ थस थांलियो अरसित जों थैसिनै हाय हिनैनो जों जतन फायलाय जा असनो हामबाय सारनि सिनमु किसोर आनि मुंखै बुमुंखै सुक्राम आनि आलेस के सुवारि नि हिजाब आनि मुंखै ताबो गरो दा थुनाय ताबो खरकाय नि जोंरो जत नरन थुबायने हावनो थुनाय जों ताइ कुनु जागा थांगिया जों कुबु कुतलिया बलं बिसिं रग जों आगिसि बलंग थुजाक बबास जों ताबो अरफुनो थुइनै जों काटिलायनाय आसनो खोनाका बबाहाय गारि न खबर ओमफ्राय आवता खबरवा ओमफ्राय जारा परीक्षा चलि दंनाय रग बंनो कैसे जागा खबर गथै गारि र बेंग रहबो नि आबो जेहेतु सरकारनि रुल दं माने आमनो बेंग माने आसनो